खुलुमबाय, दिनै बे मोनसे गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ फिन बरायफिननाय जाबाय। दिनैनि टपिकआ जादों पान कार्डखौ माबोरै भेरिफाइ खालामनो हायो गावनि मबाइलजोंनो। बे प्रसेसखौ आं दिनै बे भिडिअ'आव नोंथांमोननि गेजेरजों शेयार खालामनो सानदों। बेनिखायनो भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। आङो भेरिफाइ खालामनो थाखाय गुगोल क्रोमखौ खेवनानै लाग्रोबाय। बेवहाय सार्च बाराव जोङो जा इनकाम टेक्स डिपार्टमेन्टनि इ-फिलिं 2.0 बेखौ सार्च खालामनानै लाग्रोनांगोन। इ-फिलिं 2.0 बेबायदि थुनानै बेवहाय सार्च खालामनानै मोनसे इन्टारफेस गेवनानै फैगोन। बे इन्टारफेसआव साथाराव थानाय इनकाम टेक्स बेवहाय जोङो क्लिक खालामनानै होनांगोन। बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनाव गोदानै मोनसे इन्टारफेस मोनबावगोन जोंहा इ-फिलिं 2.0 बेवहाय गोबां अपसन जों मोननो हागोन। बेनिनो जोङो भेरिफाइ इउर पान जाय भेरिफाइ इउर पान अपसन दङ ना, नैबे इनकाम टेक्सनि खाथियावनो भेरिफाइ इउर पान बेवहाय क्लिक खालामनो नांगोन। बेवहाय क्लिक खालामबाय। बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनाव जोङो मोनसे गोदान इन्टारफेस जा भेरिफाइ खालामनायनि प्रसेस बे गेवबाय। बेवहाय मोनथाम स्टेप 1, 2, 3 मोनथाम स्टेप जोंहा बेवहाय मोननो हागोन। भेरिफाइ इउर पान गासैखौबो फिल खालामखांजोबनानै जा कन्टिनिउ बेवहाय क्लिक खालामनो नांगोन। गिबियाव जोङो पान नाम्बार, नैथियाव फुल नाम, पान कार्डआव जेरै नाम दङ बे डेट अफ बार्थखौबो पान कार्डनि बायदिनो होबानो जाबाय। ओमफ्राय मबाइल नाम्बारा जेखि जायाबाबो जागोन, पान कार्डआ लिंक गैयाब्लाबो जागोन। गासैखौबो फिलआप खालामखांनायनि उनाव कन्टिनिउ क्लिक खालामनानै होबानो जाबाय। थ' जों गासैखौबो फिलआप खालामनानै लाग्रोदोनि। गिबियाव पान कार्डखौ आं सिलेक्ट खालामनानै लाग्रोबाय। फिलआप खालामनानै लाग्रोबाय। बेनि उनाव पान कार्डआव माबायदि नोंनि नेमा माबायदि बेखौ मोजाङै नायनानै थुबानो जाबाय। बेनि उनाव डेट अफ बार्थ, पान कार्डनि बायदिनो डेट अफ बार्थ, सेम डेट अफ बार्थ बेवहायबो होबानो जाबाय। पान कार्डआव जेरै बेबायदिनो बेवहाय थुनानै होब्लानो जाबाय। बेनि उनाव बेवहाय नोंनि मबाइल नाम्बार, जा नोंनि खाथियाव मबाइल दङ बे मबाइलनि नाम्बारखौ होब्लानो जाबाय। मानोना बेयाव अटिपि थाङो, अटिपिखौ जों फिलआप खालामनानै होनांगौ जायो। जोंहा अटिपि होनायनि अपसन फैबाय। बेवहाय अटिपिखौ जोङो फिलआप खालामगोन। अटिपिआ फैबाय। अटिपिखौ मोजाङै नायनानै बेवहाय फिलआप खालामनानै होबानो जाबाय। आङो फिलआप खालामखांजोब्बाय। बिनि उनाव गाहायाव भेलिडेट अपसन दङ ना, बे भेलिडेट अपसनाव क्लिक खालामबानो जाबाय। अब्लानो जोंहा जा भेरिफाइ खालामनायनि प्रसेस बे कमप्लिट जाबाय। पान इज एक्टिभ एन्ड डिटेल्स आर एज पार पान। एक्टिभ जाबाय होननानै बेवहाय खोन्थादों। डिटेल्सफोराबो गासैबो एक्टिभ होननानै बेवहाय खोन्थाबाय। बेखिनियानो जा पान कार्ड भेरिफाइ खालामनायनि प्रसेसा बेखिनियानो।